दिनै 12 जुन नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ चाक' आर्मिस्टिस डे महरै फालिनाय जायो। चाक' आर्मिस्टिस डेआ पेराग्वेआव बलिभिया आरो पेराग्वेनि गेजेराव चाक' दावहानि जोबनायखौ गोसोखांनानै मोनसे रायजोआरि जिरायनाय सान फालिनाय जायो। बे मख'जाथाव साना दावहा दोनथ'नाय गोरोबथाखौ मान होयो, जाय 1932 मायथाइनिफ्राय 1935 मायथाइसिम जानाय दावराव-दावसिखौ फोजोबदोंमोन। दिनै 12 जुन नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ चाक' आर्मिस्टिस डे महरै फालिनाय जायो। चाक' आर्मिस्टिस डेआ पेराग्वेआव बलिभिया आरो पेराग्वेनि गेजेराव चाक' दावहानि जोबनायखौ गोसोखांनानै मोनसे रायजोआरि जिरायनाय सान फालिनाय जायो। बे मख'जाथाव साना दावहा दोनथ'नाय गोरोबथाखौ मान होयो, जाय 1932 मायथाइनिफ्राय 1935 मायथाइसिम जानाय दावराव-दावसिखौ फोजोबदोंमोन। दिनै 12 जुन नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ चाक' आर्मिस्टिस डे महरै फालिनाय जायो। चाक' आर्मिस्टिस डेआ पेराग्वेआव बलिभिया आरो पेराग्वेनि गेजेराव चाक' दावहानि जोबनायखौ गोसोखांनानै मोनसे रायजोआरि जिरायनाय सान फालिनाय जायो। बे मख'जाथाव साना दावहा दोनथ'नाय गोरोबथाखौ मान होयो, जाय 1932 मायथाइनिफ्राय 1935 मायथाइसिम जानाय दावराव-दावसिखौ फोजोबदोंमोन।
दिनै 12 जुन नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ चाको आर्मिस्टिस डे महरै फालिनाय जायो। चाको आर्मिस्टिस डेआ पेराग्वेआव बलिभिया आरो पेराग्वेनि गेजेराव चाको दावहानि जोबनायखौ गोसोखांनानै मोनसे रायजोआरि जिरायनाय सान फालिनाय जायो। बे मख'जाथाव साना दावहा दोनथ'नाय गोरोबथाखौ मान होयो जाय 1932 मायथाइनिफ्राय 1935 मायथाइसिम जानाय दावराव दावसिखौ फोजोबदोंमोन।